खुलुमबाय आंनि मुङा निधाराम नार्जारी आङो मथामबे सार्केलनि सिङाव थानाय तिमिजरा मण्डली NLC-निफ्राय बे गासै मोनथाय इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आरो खनसेबाव आंनि गोसो गोरबो जिउजों जिसु ख्रिस्टनि मुङाव खुलुमनाय जासियो खुलुमबाय अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो दसेनि थाखाय जों सोलोंनि इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोङोब्ला जोङो रोङो नाथाय सोलोङाबा जों रोङा बेनिखायनो जोङो गावखौ सोरगो रायजोनि थाखाय जोङो थाम थिम खालामदोंब्ला गावनि जिउखौ थैनायनि उनाव आफा इसोरजों लोगो मोनहैनो सानदोंब्ला अब्ला जों इसोरनि बोसोनखौ जोङो दसे फरायनानै जों खोनासंनि आरो जोङो बिजिरनि दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय मार्कुसनि 1 बालाब 29 सिरिनिफ्राय लानानै 34 सिरिसिम गाहाम मार्कुसनि लिरनाय 1 बालाब 29 सिरि आरो 30 सिरि आरो 31 सिरि आरो 32 34 जिसुनि मुङै आं बेखौ फरायगोन बेयाव बेबायदि लिरनाय दङ गोबां मानसिफोरखौ सोखानाय आरो धोरोमसालिनिफ्राय ओंखारमारनो बिसोरो जाकब आरो जहनजों लोगोसे सिमन आरो आन्द्रेसनि न'आव फैदों सिमननि बिखुनजोआ लोमजानानै उन्दुदोंमोन अब्ला मानसिफ्रा बिनि बिसय जिसुनो खोन्थादों आरो बियो बिनि खाथियाव थांनानै बिनि आखायाव हमनानै बिखौ दिखांदों आरो लोमजानाया बिखौ थाबनो नागारबाय आरो बियो बिसोरखौ दाव दाव खालामदों सान हाबनानै मोनाबिलि जानायाव मानसिफ्रा रग जाजानाय आरो बुहुत गोनां मानिखौ बिनियाव लाबोदों आरो नोगोरनि बयबो दरखंआव ज' जादों अब्ला बियो बायदिसिना बियार गोनांफोरखौ सोखादों आरो गोबां बुहुतफोरखौ होखारदों आरो बियो बुहुतफोरखौ रायनो बादा होदों मानोना बिसोरो बिखौ सिनायगौ जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन अब्ला सानसेखालि जिसुआ जेब्ला जहननि न'आवहाय थांदोंमोन अब्ला बे समावहाय जहननि बिखुनजोआ लोमजानानै दंमोन एबा बिसनायाव गोग्लैसोनानै दंमोन बे समाव जिसु ख्रिस्टआ बेखौ अनखांनायजों जहननि बिखुनजोखौ अब्ला आखाइ दांनानै जहननि बिखुनजोखौ सोखायाखिसै आरो जहननि बिखुनजोआ मोजां बियो जाफिनासै नोंगौ ख्रिस्टनाव अनलायग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दिनै इसोरखौ फोथायनायजोंसो जोङो गावनि सानाय गावनि गासैखौबो जोङो सोखाना जों लानो हायो नाथाय इसोरखौ फोथायनाय गैयाब्ला जोङो जोंनि बायदि रोखोम जानायफ्राबो हामनाय नङा दिनै जहननि बिखुनजोआ इसोरखौ फोथायनायखायसो दिनै बियो सोखाजानायखौ मोन्दों नाथाय फोथायनाय गैयामोनब्ला बियो माब्लाबा बियो सोखाजानायखौ मोननाय नङामोन अब्ला हामबायसै लोगोफोर आङो भिडिअखौ आङो गोलाव खालामलिया इसोरनि बोसोनखौ आङो जा रोंगौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय खिन्थाबाय आरो गोरोन्थिफोर जानायखौ अननानैहाय आंखौ निमाहा खालामदो जिसु बाख्नायथों गोजोन्थों